दिनैनि सानखौ आङो गिबियावनो बिथांमोननि जे संस्था प्रमपिता ब्रह्म कुमारी ईश्वरिया बिश्वविद्यालय होननाय बिथांमोननि मोनसे अनुष्ठान दङ। बिथांमोना आंखौ दिनै जे 31 मे दिनै थांखुनि मोनसे सान वर्ल्डनि बे हाबाफारियाव बिथांमोना मोनसे जिहेतु ग्लबेलनि मोनसे जे बिथांमोना थांखुनि सायाव होबथानाय बेहाय बिथांमोना मोनसे सेमिनार लादोंमोन। बे हाबाफारियाव आंखौ बिथांमोना लेंहरदों। दा बेहाय आङो गोबां फरायसाफोरखौ लोगो मोनदों। जिहेतु जोंनि जिबनाव थांखु सोबनाय, जौ लोंनाय, ड्राग्स जानाय जों गोबां जोंनि जिबना नस्थ' जादों। आरो दिनै जों बेहाय मोनदों बेहाय क्लास 11 आरो क्लास 12 नि फरायसाफोर दङ आरो लोगोसे गार्जेनफोरबो दङ आरो उन्दै उन्दै फरायसा फरायसुलि बिथांमोनबो दं। बिथांमोननि सिगाङाव आं बेखौनो बिथांमोनाव खावलायदों जे नोंथांमोना जाहाथे जिबनाव जुदि नोंथांमोना सासे मोजां फरायसा जानो नागिरदोंब्ला नोंथांमोना जेब्लायबो बे थांखु सोबनाय, सिगारेट सोबनाय, बेबायदि जौ लोंनायनिफ्राय गोजानाव थानांगोन। आरो जेब्लासिम जोंनि ससाइटियाव जुदि जों गोग्गो सासे फरायसा जानांगौब्ला जों बेफोर गासैखौ जोङो मुक्त खालायनांगोन। आरो दिनैनि दिना बेनो जे दिनै पृथिबीयाव बयबो मानसियानो दिनै थांखुखौ मोनसे मा होनो फ्रि मुक्त खालायनायनि जि मोनसे हाबाफारिखौ लादों। थिग बेबायदिनो क'क्राझारावबो दिनै बिथांमोना लानानै आंखौ माने हांख्रायदों। आं बिनि थाखाय जोबोद गोजोननाय मोनदों। आरो आं सानो दिनै जाय फरायसाफ्रा फरायसुलिफ्रा बे फैनानै बिथांमोना माखासे बाथ्राफोरखौ जों शेयार खालायलायबाय आरो निस्सय आं सानो दे बिथांमोना बुजिदों आरो फ्राय बेहाय थानाय फरायसा फरायसुलिया जाहाथे थांखु जानाय आरो सिगारेट सोबनाय, जौ लोंनायनिफ्राय, ड्राग्स जानायनिफ्राय बिथांमोना गोजानाव थागोन। बेखिनिखौ आं आंनि सायाव फोथायनाय थादों। दिनै 31 मे वर्ल्ड नो टबेको डे बेजों लोब्बा लाखिनानै जों प्रजापिता ब्रह्म कुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयनिफ्राय मोनसे माने टिनेजार्सफोरखौ सारा बे भारतनि क'क्राझारनि माबाखौहाय गथ'फोरखौ जों माने जाहाथे बे टबेकोनिफ्राय फ्रि खालामनो हायो, बेबायदि गाज्रि आखुनिफ्राय जों बिसोरखौ बासायनो हायो, बेनिनो एवारनेस सांग्रांथि लाबोनो थाखाय जों बे माबाखौ जों प्रग्रामखौ लानाय जादों। बेनिनो बे प्रग्रामाव जाहाथे बयबो मोनथिजोबथों बे गथ'फ्रा, बे टिनेजार्स माबाफ्रा बे मोनसे फार्स्ट टाइम जों खालामजेनदों। बेनि उनाव जों स्कुल कलेजाव खालामबावगोन जाहाथे गथ'फोरनाव बे छाप जानानै थाया आरो माने जे जिनिसखौ गथ'फ्रा लादावो बेखौनो बिसोरो माने लाबाय थानो गोसो जायो बा बिसोरनाव खुनु बेबायदि बुजिनाय मोनथिनाय गैया। ओंखायनो बे उन्दैनिफ्रायनो जों जुदि मोजां लामाजों बिसोरखौ जुदि लाङोबा बिसोरो मोजाङानो जाहैगोन। जिबनाव भबिष्यतआव बिसोरो बे मोजां समाजाव साफा माने समाज सिबियारि बा बे देशखौ उन्नतियाव लाबोनाय, गावखौ उन्नतियाव लाबोनाय, बयखौबो मोजां लामायाव लाबोनायाव बे एवारनेस लाबोनायजोंनो बिसोरो मोजां जागोन होननानै जों आसा खालामो। दा बे जों प्रजापिता ब्रह्म कुमारी ईश्वरीय विश्वविद्यालया मोनसे माने माबा आरो बेयो NGO। बे NGOजों जे जोंनिफ्राय मोनसे माने प्रग्राम लादों, ग्लबेल इनिशिएटिभ फर माने टबेको कन्ट्रलनि थाखाय आरो एवारनेस प्रग्राम बायदि लायो। दा बेहाय माने कलेज माने टप एडिक्शन फ्री कलेज माने मेरा स्कुल टबेको एडिक्शन फ्री स्कुल, मेरा कलेज एडिक्शन फ्री स्कुल, बेबायदि जोर सोरसे बेयो सारा माबायाव जागासिनो दं आरो माने जायगा माने गुबुन गुबुन स्टेटआव। जोंनावथ' ओजोंहाय बारा जाथ'वाखै, हेन्ड्सफोर बारा गैयिनि थाखाय। दा थेवबो गुवाहाटि आदियाव ओरै जागासिनो दं। दा बेखौ जोंनिफ्राय लादों आरो माने ब्रह्म कुमारिसनि मेडिकेल विं आरो RERF होननाय बेनिफ्राय मोनसे रिसार्च माबा आरो बे RERF माने राजुगा एडुकेशन एन्ड रिसार्च फाउन्डेशन, बेनिफ्राय बेखौ लानाय जादों आरो ओंखायनो जों जोबोद गोजोननाय मोनदों। फार्स्ट टाइम खालामदोंबाबो बेनि उनाव जों थुलुंगा मोननाय मोनदों। बयबो जे फैनानै जोंखौ सहयोग होदों, नोंथांमोनाबो होदों। दा बेनि आगैयावबो जों बेबादिनो खालामनानै जाहाथे बयखौबो एवारनेस सांग्रांथियाव लाबोनो हायो, बेखौनो जों होननानै फोजोबबाय आरो गोजोन्थों।